गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो लोगोसेयै इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। लोगोसेयै आंनि गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ आं नोंथांमोननिसिम जासिग्रोनाय थाबाय। फै आंनि अनजाग्राफोर, जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय गियानि हिन्जावा न'खरखौ बासायो। आं दिनै बे आयदाखौ मानो लाबोदों आरो मानो बुंनो नागिरदों आंनि अनजाग्राफोर, जों गोबां न'खर बायलांनायफोरखौ जों नुनो मोनो आरो समनि गेजेराव फोरबोनि मुङै गोबां रोखोमनि न'खरनि थाखाय प्रार्थना खालामनो जों मोनबोबाय। गोबां रोखोमनि न'खराव असान्ति जानायफोरखौ जोङो फोरबोनि मुङै काउन्सिलिं होनानै जोङो प्रार्थनाजों मदद होबोनो मोनबोबाय आरो समनि गेजेराव गोबां दिनै मानसिफ्रा मबाइलनि गेजेरजों फननि गेजेरजों न'खरनि थाखाय समस्यानि थाखाय प्रार्थना रिक्वेस्टखौ होयो। बेनिखायनो आं दिनै बे आयदाखौ बुंनो गोनांथि दङ आरो बेखौ बुंथारनांगौ होननानै आङो सानदों। आंनि अनजाग्राफोर, आसा खालामो बे राव खोनासंनाय साफ्रोमबोनि सायाव इसोरनि बोर आरो आशीर्बादना गोग्लैगोन। आङो फरायगोन बोसोन बिजाबनि बिलाइ 10:16 बेबादि लिरनाय दङ। जिसुनि मुङै अनखय हिन्जावा मानखौ लाबोयो, धोरोम गैयै हिन्जावा मानखौ खोमायो। जों दिनै इसोरनि गोथां रावनिफ्राय खोनाबाय, बेयाव बेबादि लिरनाय दङ, अनखय हिन्जावा मानखौ लाबोयो। जेब्ला सासे आइजोआ गावनि बिसायखौ गोरबोजों अनगोन, न'खराव थानाय बयखौबो गोरबो गोसोजों जेब्ला अनगोन, खोनासं आंनि बिमाफोर, नोंनि बिसायखौ अननाया बियो मानखौ लाबोगोन। आरो दिनै नोंनि बिसाया जेरावखि थाङा मानो, जेखि खामानि मावा मानो, गोरलै खामानि बा गिदिर खामानिबो जानो हागौ, थेवबो नोंनि बिसाया जेरावखि थाङा मानो, जेखि खामानि मावा मानो, बियो नोंनि थाखाय मानखौ मोनगोन। लोगोफोरनि गेजेराव बियो रायज्लायजागोन। लोगोफ्रा बेखौ बुंगोन, बियो दिनै सानसे मानि खामानि मावनानै उखैनांदोंब्लाबो गांनांदोंब्लाबो दिनै बिनि बिहिया बिमायनो बेखौ अनो। बिमायनो बिनि बिहिया अनसुलि, बिनि लोगोफ्रा बेखौ बुंगोन। आरो बिहिनि गोरबोजों अननाय होनाया बे बिसायखौ जेरावखि थाङा मानो, आङो माब्ला खामानिखौ फोजोबनानै आङो न' फारसे थांफिननो हागोन, आङो माब्ला आंनि बिहिनि गोदै राव आं खोनानो मोनगोन, आङो न'खराव माब्ला सफैगोन, आङो माबा मोनसे आखाइयाव जानायफोर लानानै, मुथासे मैगंफोर लानानै आं माब्रै आरो माब्ला न'आव सहैगोन, बेबायदि बिहिनि गोरबोनि अननाया बेखौ गोसोखांहोगोन। माबाफोर गाज्रि मावनो गोनां दङब्लाबो गोरबोनि अननायखौ बे बिसाया बिहिनिफ्राय मोननायलाय गावनि बिहिखौ अननायनि थाखायनो गाज्रि खामानि मावनो बियो गोसो जानाय नङा। आं बिदि मावोब्ला आंनि बिहिया बेसे दुखु मोनगोन, बेनिखायनो आं बेखौ मावनो हाया, मानोना आंनि बिहिया आंखौ गोरबोजों अनो। बे अननाया बेखौ न' फारसे लाबोगोन आरो न'खराव गोजोननाय सान्थिया थागोन। बिनिखायसो इसोरनि गोथां रावा बुंदों, आंनि अनजाग्राफोर, अनखय हिन्जावा मानखौ लाबोयो। सोंनायखौ दोननो लुबैदों, दिनैनि दिनाव साबसे बिहिफोर दङ जाय बिहिफ्रा गोरबो गोसोजों गावनि बिसायखौ अननानै बिसायनि मान गोनां जानो हादों आरो न'खराव आरो बिसायनि थाखाय मानखौ लाबोनो हादों। खोनासं आंनि अनजाग्राफोर, जेब्ला नोङो गोरबोजों नोंनि बिसायखौ अनगोन आरो बिसायखौ अननो थाखायनो नोङो ओरैनो थायालासे, ओरैनो समखौ नस्थ' खालामालासे, मबाइलाव बिजि थायालासे नोङो सि दानो रोंगौब्ला,
बिसायखौ अननायनि थाखायनो नोङो सि दायोब्ला माबा मोनसे आबाद माबा मोनसे मैगं थाइगं नोङो मावनो गोरों बिसायखौ अननायजों मैगं थाइगं गायनायजों दाउ अमा फिसिनायजों नोङो बिसायखौ मदद होयोब्ला बिसायखौ अननाय जागोन न'खरखौ अननाय जागोन आरो दिनै नोंनि मावनायखौ नोंनि अननायखौ बिसाया मोननानै बियो नोंनिफ्राय गोजानाव थानो आरो गोजानाव थांनो बियो हाथारनाय नङा नोंनि गोरबोनि अननाय होनाया नोंनि बिसायखौ नोंनि खाथियाव लाबोगोन आरो नोंनि खाथियाव बियो दोनगोन आरोबाव गाहाय सिरियाव बुंबावदों बोसोन बिजाब 10 सारिनि गाहाय सारियाव बेबादि लिरनाय दङ गियान गैयै हिन्जावा मानखौ खोमायो आन्थाय नोङो दिनै बिसायनि गांनाय उखैनायखौ नों मिथियाब्ला नोंनि बिसाया न'खरनि थाखाय न'खरनि गोनांथिनि थाखाय जेब्ला खामानि मावनो थांगोन समाव सान्दुं अखा बियो खामानि मावनायाव मेंगोन उखैगोन आरो खामानि मावनाय समाव गोबां रोखोमनि दुखुआ हयथ' बिनि सायाव फैनो हागौ गोबां रोखोमनि बायदि खोथाफोरखौ समाव बियो खोनानानै दुखु मोननो हागौ सानसे मानि ख्रुब ख्रुब खामानि मावनानै सानसे मानि खस्थ' लानानै आरो गोबां रोखोमनि खोथाफोरखौ खोनानानै बि दुखु मोननानै जेब्ला न' फारसे फैगोन अब्ला सानसे मानि ख्रुब ख्रुब खामानि मावनानै मेंनाय उखैनाय गांनाय बेबायदि अबस्थायाव न' फारसे फैनाय समाव नों सासे बिहि जानानै बिसायनि कन्डिसनखौ नों मिथियाब्ला आंनि बिसाया माबोरै जाबोदों माबा मोनसे दुखु जाबोदों नामा खामानि मावनो थांनायनिफ्राय बियो फैनायाव माबा मोनसे गोसोआव आघात मोनदों नामा सासे बिहि जानानै नों बेखौ मिथिनो नांगोन बियो खामानि मावनानै उखैदों दुखु मोनदों गोबां रोखोमनि खोथाफोरखौ बियो खोनानो गोनां जादों बेबायदि समावबो बिनि मोखांखौ नुनाय लोगो लोगो जुदि खुद्रियोब्ला बोराबोब्ला गोरा गोरा बाथ्राफोरजों नोङो रायज्लायोब्ला बे बिसायनि गोसोआ दुखु मोनगोन बे गोसोआव साबमा मोनगोन आन्थाय बे समाव नों सासे बिहि जानानै नोङो बिसायखौ बुङोब्ला हाब बिफा नोंलाय मानो दिनै एथ' लेट जाबोखो आं नोंखौ सिगांनिफ्रायनो लामा नायबाय थादों नोङो उखैदों नामा माबाफोर दुखु दं नामा दे रेस्ट लाथ'दो दैफोर लोंगोन नामा जेब्ला नोङो गोदै रावजों बिसायजों रायज्लायगोन अब्ला बिसायनि सानसे मानि दुखु दाहाया बियो जोबनानै थांगोन गोसोआव गोजोननाय मोनगोन सानसे मानि खामानि मावनायाव जेखि खोथाफोरखौ बे खोनानानै दुखु मोनाखै मानो जेब्ला बिहिनि गोदै रावखौ बे खोनागोन बिनि गासै उखैनाय मेंनायफ्रा गोजान जागोन जिबनाव सान्थि मोनगोन आन्थाय जों दिनै नुयो गोबां बिफाफोर दङ सानसेमानि खामानि मावनानै उखैनाय गांनायजों जेब्ला न' फारसे फैयो गोबां बिमाफ्रा गोरा गोरा खोथाफोरजों रायनाय गोरा गोरा खोथाफोरजों रायज्लायनायखौ जों दिनै नुयो जेब्ला बेबायदि रायज्लायगोन ना अब्ला नोंनि बिसाया दुखु मोनगोन बेनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंदों अनख' हिन्जावा मानखौ लाबोयो धोरोम गैयै हिन्जावा मानखौ खोमायो नोङो जुदि बिसायनि उखैनायखौ बुजिनो रोङाब्ला बिसायनि सानसेमानि दुखु दाहा मेंनायखौ गांनायखौ नोङो बुजिनो रोङाब्ला नोङो गियान गैयै हिन्जाव नोङो जागोन आरो बिनि गेजेरजों न'खराव गोबां रोखोमनि समस्याया सफैगोन असान्थिया सफैगोन आंनि अनजाग्राफोर बिनिखायनो बोसोन बिजाबनि बिलाइ 12 सारियाव बेबादि लिरनाय दङ आखल गोनां हिन्जावा बिसायनि मान आरो रंजानाय जेब्ला सासे बिहिया गावनि बिसायनि अबस्थाखौ मिथिगोन बियो सानसेमानि उखैनाय गांनायखौ लानानै जेब्ला न' फारसे फैगोन बिजों गोदै रावजों जेब्ला रायज्लायगोन गावनि गोरबोनि अननायखौ बेनो होगोन बेखौ जोथोन लागोन
अब्ला बिनि बिसाया रंजानाय मोनगोन। संसारा जेखि बुङा मानो, संसारा जेखि बुंनानै बेखौ दुखु होआखै मानो, गोरबोआव आघात होआखै मानो, बे गासैबो गोजान जागोन। बिनिखायनो बोसोन बिजाबनि बिलाइ 12:4 बुंबाय, आखल गोनां हिन्जावा बिसायनि मान आरो रंजानाय। दिनै आंनि अनजाग्राफोर, नोङो सासे आइजो जानानै नोङो बिसायखौ रंजाहोनो हादों ने? जों दिनै गोबां आइजोफोरखौ नुयो आंनि अनजाग्राफोर, जेब्ला सोरबा सासेनि न'आव थाङो अब्ला न'नि गोबां रोखोमनि माखासे मुवा बेसादखौ नुनानै गोबां आइजोफोर दङ मालायनि मुवाखौ लुबैग्रा। बबेयावबा थांनानै सोरनिबा न'खरखौ नुयोब्ला, सोरनिबा मोजां न'खौ नुयोब्ला, सोरनिबा माबा मोनसे धोन सम्पतिखौ नुयोब्ला बेफोरखौ लुबैनानै गावनि बिसायखौ खुद्रिनाय, गावनि बिसायनाव दाबिनाय, आंनो बेबायदि न' नांगौ, आंनो बेबायदि गाननाय जोमनाय नांगौ, आंनो बेबायदि देलायनाय साजायनाय नांगौ, गोबां रोखोमनि खुद्रिनाय जों समाव नुयो। नोङो मिथिगौ आरो नोङो मिथिनो नांगोन, नोङो सासे बिहि जानानै नोङो नोंनि बिसायनि गांनाय उखैनाय नोङो मिथिनो नांगोन। मानोना जेब्ला जोङो जागायजेननायनि बेलायाव जोङो फरायो, जोङो मोननो हायो आंनि अनजाग्राफोर, इसोरा आदमनि खामि हाराखौ लानानै हबाखौ दादों। हबाखौ दानायनि मानिया बेनो जेन' बियो बेखौ सहाय होग्रा जायो। बेनि थाखाय इसोरा हबाखौ दादों। बिनिखायनो बिहिफ्रा बिसायनि सहाय होग्रा। बिनिखायनो दिनै सासे बिहिया बिसायनि गोरबोनि दुखुखौ, गोरबोनि दाहाखौ बि मिथिनो नांगोन। नोंनि बिसायनि अबस्थाखौ, नोंनि बिसायनि कन्डिसनखौ नोङो मिथिनो नांगोन आरो बुजिनो नांगोन। नोङो जुदि बुजिनो रोङाब्ला, बियो नोंनो होनो हायैनि थाखाय दुखु मोननानै दङ। बेबायदि समावबो नोङो मालायनि न' बांखौ नुनानै, मालायनि धोन सम्पति, मालायनि गाननाय जोमनाय, मालायनि न'खरखौ नुनानै नोङो बिसायनियाव दाबियोब्ला, बिसायनाव खुद्रियोब्ला, आंनो बेबायदि न' नांगौ, आंनो बेबायदि गाननाय जोमनाय नांगौ, बेबायदि खुद्रियोब्ला बिसाया गोजोननाय गैयै जागोन, दुखु गोनां बिनि जिबना जागोन। आंनि अनजाग्राफोर खोनासं, आंनि बिमाफोर आरो बिफाफोर, न'खरा रेडिमेड माब्लाबाबो जानानै फैया। न'खरखौ दाखांनो नांगौ, न'खरखौ लुखांनो नांगौ आरो बियो हारसिङै जानानै फैनाय नङा। बिहि फिसाय अनलायनायजों, बिहि फिसाय फोथायलायनायजों दिनै मोनसे समायना न'खरा जानानै फैगोन। गोजोन न'खर, सान्थि न'खरा बिहि फिसायनि अनलायनायनि गेजेरजों, बिहि फिसायनि फोथायलायनायनि गेजेरजों, बिहि फिसायनि बेबायदि मावनायनि गेजेरजों मोनसे मोजां ख्रिस्टियान न'खरा दाखांजागोन। सान्थि न'खर, गोजोननाय न'खरा दाखांजागोन। आंनि अनजाग्राफोर, बेनिखायनो बोसोन बिजाब 12:4 बुंबाय, आखल गोनां हिन्जावा बिसायनि मान आरो रंजानाय। बुंबावदों आंनि अनजाग्राफोर, दिनै नोङो सासे आइजो जानानै नोङो बिसायखौ रंजाहोनो हादों ने? नोङो दिनै सासे आइजो जानानै बिसायनि नोङो गोजोननाय होग्रा सासे बिहि नों जानो हादों ने? नोंहा गोबां दं बिसायनो होनो थाखाय। मानोना इसोरा आइजोफोरखौ, हबाखौ, आदमखौ सहाय होनो थाखायसो दानायलाय, सासे आइजो जानानै बिसायनो बिहा गोबां रोखोमनि होनो हानाय बिहा बोरफोर दङ। गोदै रावफोरजों बियो रायज्लायनानै बिसायनि दुखुखौ बियो गोजान खालामनो हायो। बियो जोथोन लानानै दाव खालामनायजों आरो दिनै अननाय होनायजों बिसायनि गोरबोआव जानाय, गोसोआव जानाय गारायफोरखौ बियो खाथबनानै होनो हायो। बिनिखायसो इसोरनि गोथां रावा बुंबाय, आंनि अनजाग्राफोर, आखल गोनां हिन्जावा बिसायनि मान आरो रंजानाय। बिनिखायनो नोङो दिनै लुबैयोब्ला आं मोनसे मोजां ख्रिस्टियान न'खर, सान्थि न'खर,
आङो दाखांनो लुबैयो लुखांनो लुबैयो होननानै नोङो सानोब्ला सिगांग्रो नोङो इसोरखौ गिग्रा सासे आइजो जानो नांगोन इसोरखौ गिग्रा सासे बिहि जानो नांगोन इसोरा नोंनि जिबनाव गैयालासे नोंनि न'खराव इसोरा जिसुआ गैयालासे माब्लाबाबो गोजोन न'खर शान्ति न'खर जानाय नङा आंनि अनजाग्राफोर आरो सासे बिहिया इसोर गैयालासे इसोरनियाव थायालासे माब्लाबाबो गावनि बिसायखौ गोजोन होनो हानाय नङा आरो सासे बिसायाबो इसोर गैयालासे इसोरनियाव थायालासे माब्लाबाबो गावनि बिहिखौ गोजोन होनो हानाय नङा नोङो गोबां रोखोमनि धोन दौलत थाखा फैसा होनो हागौ थेवबो सासे बिहिया सासे बिसायखौ गोजोन होनो हानाय नङा आरो सासे बिसाया सासे बिहिखौ गोजोन होनो हानाय नङा बेनिखायनो नोंनि जिबनाव नोंनि न'खराव जिसु ख्रिस्ट'आ थानो नांगोन बेनिखायसो बोसोन बिजाबनि 12 बालाब 4 सारिनि गाहाय सारियाव बेबादि लिरनाय दङ आन्थाय जाय हिन्जावा बिसायनि सायाव अपमानखौ लाबोयो बियो बिसायनि लागै बेगेङाव जानाय केन्सार रग बादि आन्थाय इसोरनि गोथां रावा बुंबाय आन्थाय जाय हिन्जावा बिसायनि सायाव अपमानखौ लाबोयो बियो बिसायनि बेगेङाव जानाय केन्सार रग बादि जागोन केन्सार बेमार बादि जागोन नोङो दिनै बिसायखौ अपमान होबाय थायोब्ला दिनैनि दिनाव सासे बिसाया गावनि बिहिखौ लानानै अपमान मोनबाय थायोब्ला आरो सासे बिहि जानानै बिसायखौ अपमान होबाय थायोब्ला दिनै बे बिसाया दुखु मोनगोन बिनिखायसो इसोरनि गोथां रावा बुंदों जाय हिन्जावा बिसायनि सायाव अपमानखौ लाबोयो बे बिसायनि बेगेङाव जानाय केन्सार रग बादि जागोन रावबो बेखौ सोखानो हानाय नङा आंनि अनजाग्राफोर नोंनि बिसायनि गोरबोआव जानाय केन्सार बेमारखौ नोंनि बिसायनि गोसोआव गाराय जानायखौ रावबो सोखानो हानाय नङा आन्थाय नों सासे बिहि जानानै नोङो बेखौ सोखानो हायो आरो बे बोरखौ इसोरा सासे बिहिनो दिनै होनाय जादों बेनिखायनो बुंबावदों आंनि अनजाग्राफोर नोङो मोनसे सुखि न'खर गोजोन न'खर नोङो दाखांनो लुबैयोब्ला दिनै नोङो बिसायखौ मान होनो नांगोन जेब्ला नोङो बिसायखौ मान होगोन नोंनि थाखाय बिसाया मानखौ मोनगोन अब्ला नोंनि न'खराव गोजोननाय शान्तिया जेब्लायबो आरो अरायबो थाफ्लायगोन बिनिखायसो बोसोन बिजाबनि बिलाइ 14 बालाब 1 सारियाव बेबादि लिरनाय दङ गियानि हिन्जावा न'खरखौ फेदेरलाङो आन्थाय आखल गैयै हिन्जावा न'खरखौ संहार खालामो बिनिखायसो इसोरनि गोथां रावा बुंबाय गियानि हिन्जावा न'खरखौ फेदेरलांगोन आरो बिनि न'खराव गोजोननाय शान्तिया थागोन आन्थाय नों सासे बिहि जानानै नोंनि जिबनाव इसोर गैयाब्ला आरो इसोरनि गियाना नोंनियाव गैयाब्ला दिनै नोङो नोंनि गियानजों बुद्धिजों माब्लाबाबो न'खरखौ फेदेरलांनो हानाय नङा इसोरनि गोथां रावा बिनिखायसो बुंबाय गियानि हिन्जावा न'खरखौ फेदेरलाङो दिनै नोङो मोनसे मोजां ख्रिस्टियान न'खर दाखांनायनि सिगां नोङो दिनै मोनसे शान्ति न'खर दाखांनायनि सिगां नोङो इसोरखौ गिग्रोनो नांगोन आरो इसोरखौ गिनाया नोंनियाव थाग्रोनो नांगोन जेब्ला इसोरनि गियाना नोंनियाव थागोन इसोरनि गियानजों आरो इसोरखौ गिसोनायजों जेब्ला नोङो न'खरखौ खुंगोन अब्ला नोङो दिनै जिसुनि मुङाव न'खरखौ नोङो फेदेरलांनो हागोन बिनिखायसो बुंबाय गियानि हिन्जावा न'खरखौ फेदेरलांगोन आन्थाय नोङो दिनै आखल गैयै जायोब्ला इसोरनि गियाना इसोरनि आखला सासे आइजोनियाव गैयाब्ला आरो थायाब्ला गाहाय सारियाव बुंबाय आन्थाय आखल गैयै हिन्जावा न'खरखौ संहारसो खालामगोन दिनै न'खरखौ लुखांनाय आरो मोनसे न'खरखौ सिफायनाय बे गिदिर बिबाना सासे आइजोनि सायाव दङ जायखौ आङो सिगां बुंबोबाय दिनै नोङो मोनसे मोजां न'खर दाखांनो आरो दिनै नोङो न'खरखौ सिफायनो थाखाय नोङो सासे बिमा जानानै नोङो हायो
बिनिखायनो आंनि अनजाग्राफोर इसोरनि गोथां रावा बुंबाय दिनै नोङो नोंनि न'खरखौ माब्रै नोङो सलायदों दिनै नोंनि जिबनाव जुदि जिसु ख्रिस्टनि गियाना दङब्ला इसोरनि गियाना दङब्ला बे गियाना आरो इसोरखौ गिनाया नोंनि न'खरखौ फेदेरलांगोन आन्थाय दिनै इसोरनि गियाना गैयाब्ला बुंबावदों इसोरनि गोथां रावा बुंनाय बादि आन्थाय आखल गैयै हिन्जावा न'खरखौ संहारसो खालामगोन नोङो दिनै बिसायखौ गोरोबोजों अननो हायाब्ला नोङो बिसायखौ नोङो बुजिनो रोङाब्ला आरो नोङो दिनै बिसायखौ गोजोन होनो हायाब्ला नोङो माब्लाबाबो न'खरखौ दाखांनो आरो लुखांनो हानाय नङा आन्थाय बिनि सोलाय नोंनि न'खरा संहारसो जालांगोन जों दिनै आथिखाल नुयो गोबां न'खरा मानो बायलाङो आंनि अनजाग्राफोर न'खर बायलांनाया गोरलैयैनो जानानै फैया आरो न'खर बायलांनाया सानसेयावनो बियो जानानै फैया बे न'खर बायलांनाया गोबां गियान गैयै आखलनि थाखायसो जानानै फैयो गोबां न'खर बायलांनाया गोबां आइजोफ्रा इसोरखौ गियैनि थाखाय इसोरखौ गिनाया बिनियाव थायैनि थाखाय आरो इसोरनि गियानजों न'खरखौ सालायनो रोङैनि थाखाय गोबां न'खरा बायलाङो मानोना बेयाव इसोरनि गोथां रावा बुंबाय बोसोन बिजाबनि बिलाइ 14 बालाब 1 सारियाव जों दिनै मोननो हाबाय सासे बिहिया फोरबोनि गियानजों बे न'खरखौ फेदेरलांगोन आन्थाय गाहाय सारियाव बुंबाय आन्थाय आखल गैयै बिहिया न'खरखौ संहारसो खालामगोन अब्ला बुंबावदों आंनि बिमाफोर आरो दिनै जेसेबां बिमाफ्रा इसोरनि रावखौ बे चेनेलनि गेजेरजों खोनादों बुंबावदों न'खरखौ लुखांलांनाय आरो न'खरखौ सिफायनाया नोंनि आखायाव दङ आंनि बिमाफोर बिनिखायनो नों दिनै इसोरखौ गिनानै नोङो न'खरखौ खुङोब्ला थारैनो नोङो सानसे समाव नोंनि न'खरखौ नोङो फेदेरलांनो हागोन दिनैनि दिनाव नोंनि न'खरनि अबस्थाया जेखि जाया मानो थेवबो इसोरखौ गिनाया नोंनि जिबनाव दङब्ला इसोरनि गियाना नोंनियाव दङब्ला सानसे नोङो नोंनि न'खरखौ फेदेरलांनो नोङो हागोन आरो गोजोन न'खर नोङो सानसे दाखांनो हागोन बिनिखायसो बोसोन बिजाबनि बिलाइ 31 बालाब 10 सारियाव बेबादि लिरनाय दङ आखल गोनां आरो मान होनाय हिन्जावखौ मोननाया बेसे गोब्राब बिनिखायसो इसोरनि गोथां रावा बुंदोङो आंनि अनजाग्राफोर बोसोन बिजाबनि बिलाइ 31 बालाब 10 सारियाव लिरनाय दङ आखल गोनां आरो मान होजानाय हिन्जावखौ मोननाया बेसे गोब्राब जों दिनै गोजौनि सिरियाव जोङो नायबोबाय जों नायदोंमोन सासे आइजोहा न'खरखौ लुखांनो हानाय आरो न'खरखौ सिफायनो हानाय बे दायथ'आ दङ बिनिखायसो बुंबाय दिनै गियानि जानानै फोरबोनि गियानजों सुफुंजानानै न'खरखौ फेदेरलांनाय बेबायदि आइजोखौ मोननाया दिनैनि दिनाव बेसे गोब्राब होननानै इसोरनि रावा बुंदों दिनै थाखा फैसा मान सन्मानखौ नागिरनानै मोननो हागौ नाथाय इसोरनि गियानजों सुफुंजानाय आइजोफोर इसोरनि गियानजों सुफुंजानाय सासे बिमा जों दिनै मोननो थाखाय गोब्राब जादों इसोरनि रावा जोंनो मिथिहोदों बिनिखायसो बुंबावदों बोसोन बिजाबनि बिलाइ 31 बालाब 10 सारियाव बुंबाय आखल गोनां आरो मान होजानाय हिन्जावखौ मोननाया बेसे गोब्राब बिनिखायनो बुंबावदों आंनि बिमाफोर नोङो दिनै थारैनो इसोरनि गियानजों सुफुंजानानै सासे न'खरनि थाखाय आखल गोनां बिमानो जानो हादों ने न'खरनि थाखाय आखल गोनां सासे आइजो नों दिनै जानो हादों ने नोङो दिनै इसोरनि गियानजों सुफुंजानानै नोङो न'खरखौ खुंदोंब्ला इसोरनि गोथां रावा बुंदों बेसे गोजोननाय आरो इसोरनि रावा बुंबावदों आखल गोनां आरो मान होजानाय हिन्जावखौ मोननाया बेसे गोब्राब बिनिखायनो
बुंबावदों आंनि अनजाग्राफोर नों दिनै इसोरनि गियानजों आखलजों सुफुंजानानै नोङो दिनै इसोरनि गौरबनि थाखाय नोंनि न'खरखौ नोङो दाखांगोन ने बिनिखायसो बोसोन बिजाबनि बिलाइ 37 बालाब 10 सारियाव गाहायाव बेबादि लिरनाय दङ जिसुनि मुङै बियो दाम गोसा अलंखारफोरनिख्रुइबो दाम गोसासिनथार दिनैनि दिनाव सासे आइजोआ इसोरखौ गिनानै इसोरनि गियानजों सुफुंजानाया इसोरनि गियानजों दैदेनजानानै न'खरखौ खुंनाया आरो दिनैनि दिनाव सासे इसोरनि गियानजों सुफुंजानाय सासे आइजो जानाया इसोरनि गोथां रावा बुंबाय बोसोन बिजाबनि बिलाइ 37 बालाब 10 सारिनि गाहाय सारियाव लिरनाय दङ बियो दाम गोसा अलंखारफोरनिख्रुइबो दाम गोसासिनथार खोनासं आंनि बिमाफोर खोनासं इसोरनि गोथां रावा बुंदों दिनै नोङो इसोरखौ गिनो हायोब्ला इसोरखौ गिनायजों नोङो दिनै न'खरखौ खुंदोंब्ला इसोरनि गोथां रावा बुंदों नोङो दाम गोसा अलंखारनिफ्राय नोङो दाम गोसासिनथार अब्ला दिनै सासे आइजोआ इसोरखौ गिनायजों इसोरनि गियानजों सुफुंजानाया दाम गोसा अलंखारनिफ्राय दाम गोसासिनथारब्ला अब्ला दिनै सासे आइजो जानानै न'खराव थानाय बयखौबो खौसेथियाव दोननो थाखाय न'खराव थानाय बयखौबो गावनि गोरबोनि अननायखौ होनानै गोजोननाय न'खर दाखांनो थाखाय बेसेबां गोनांथि दङ आरो दिनै आथिखाल जोंनि मण्डलिफ्राव जोंनि फेल'शिपफ्राव मोनसे ख्रिस्टियान न'खर बयजोंबो मिथिजानाय मोनसे ख्रिस्टियान न'खर दाखांनाया गोनांथि दङ आरो बे न'खरखौ दाखांनो थाखाय सासे आइजोहा बोलो दङ आंनि अनजाग्राफोर मानोना जों दिनै इसोरनि गोथां रावनिफ्राय खोनाबाय आइजोफोरनो इसोरा न'खरखौ दाखांनो हानाय आरो न'खरखौ सिफायनो हानाय बे बिबानखौ होदों बुंबावदों दिनै इसोरनि गियानजों सुफुंजानाय बिमा आरो इसोरनि गियानजों सुफुंजानाय आइजोफोरखौ बुंदों बियो दाम गोसा अलंखारफोरनिख्रुइ दाम गोसासिनथार आंनि अनजाग्राफोर अब्ला जों दिनै मिथिबाय मोनसे गोजोन न'खर दाखांनो थाखाय इसोरनि गियाना सासे बिमानाव सासे आइजोनाव बेसेबां थानो नांगौ आरो बेसेबां गोनांथि जों दिनै बे आयदानि गेजेरजों खोनाबाय जोबनायाव आङो बुंबावनो लुबैदों बोसोन बिजाबनि बिलाइ 37 बालाब 30 सारियाव बेबादि लिरनाय दङ नायनो मोजाङाव सोलायनाय दं समायनायाव रहायलांनाय दं नाथाय जाय हिन्जावा फोरबोखौ गियो फोरबोखौ मान होयो बियो बाख्नाय जायो इसोरनि गोथां रावा बुंबाय नायनो मोजाङाव सोलायनाय दं समायनायाव लहरायलांनाय दङ नाथाय जाय हिन्जावा फोरबोखौ मान होयो बे हिन्जावा बाख्नाय जायो दिनै नोङो फोरबोखौ गिनाया आरो फोरबोनि गियानजों सुफुंजानाया नोंनि जिबनाव दङब्ला नों सासे बिमा जानानै नों इसोरखौ गिनो हादोंब्ला सासे आइजो जानानै इसोरखौ गिनाया नोंनि जिबनाव दङब्ला इसोरनि गोथां रावा बुंबाय नाथाय जाय हिन्जावा फोरबोखौ मान होयो बियो बाख्नाय जागोन नोंनि बिसाया जेरावखि थाङा मानो गावनि बिहिखौ लानानै बियो लाजिनांनाय नङा लोगोफोरनि गेजेराव बियो थाङा मानो बबेयावबा न'निफ्राय गोजानाव बियो खामानि मावनो थाङा मानो थाया मानो बियो जेरावखि थाङा गावनि बिहिखौ लानानै मान मोनगोन बेनिखायनो दिनै नों सासे बिहि जानानै सासे आइजो जानानै थारैनो नोङो बिसायखौ मान होनो हादों ने आरो दिनै नोंनि गेजेरजों नोंनि बिसाया मानखौ मोनदों ने न'खराव गामियाव मण्डलियाव ओनसोलाव नोंनि गेजेरजों नोंनि बिसाया मान गोनां जादों ने
आरो दिनै नोङो मानखौ होनो हादों ने बिनिखायनो बुंबावदों आंनि अनजाग्राफोर गियानि हिन्जावा न'खरखौ बासायो बिनिखायनो नोङो दिनै बे आयदानि गेजेरजों सोलोंनो हादोंब्ला दिनै नोङो फोरबोखौ गिनो नांगोन आरो जेब्ला फोरबोखौ गिनाया फोरबोखौ मान होनाया नोंनि जिबनाव थागोन बे इसोरखौ गिनाया इसोरनि गियाना सानफ्रोमबो नोंनि जिबन आरो नोंनि न'खरखौ बेबायदिनो लुखांलांबाय थागोन आंनि अनजाग्राफोर दिनै नोंथाङा बे चेनेलनि गेजेरजों माबा मोनसे सोलोंनो हादोंब्ला अन्नानै कमेन्ट्स खालाम जेन' आङो आरोबाव नोंथांमोननि कमेन्ट्सखौ नुनानै नायनानै बांसिन भिडिअ लाबोनो थाखाय थुलुंगानाय मोननाय बादि बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथोंसै जिसुनि मुङै आमेन।